सेस्था खालामदों जयैनो बाहागा राननांगौनि ओरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय जाखायो मा होनदों खोनाखाबायना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजों ओरैनो होबाय भारा जाग्रा नङा लामा थांनाय लोगो लोगो सेसनो खालि जाजोब्बाय फाइनालि नै दिनै माने जों सिमेन्टसापरि स्टेसनाव मोनफैमारबाय आरोना दा नोंथांमोना दिनैनि फार्स्ट ब्लगखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना मानो होनब्ला बे चेनेलाव आङो ब्लग होफेराखैमोन थम थम गाखोबाय आरोना जोङो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आङो मा माखौ देखायनो हायो नाजानोसै आरोना दिनैनि फार्स्ट ब्लगाव मेन स्टेजनि गेट आरो नै बेनो भलन्टियारफोरनि सिङाव मेन रड खाथियावनो आरोना नै बेनो मेन रडा बेनिफ्राय ओरैजाय नै खालामबाय आरोना मेन गेटआव गोनां आफादगिरि बिथांखौ गार्ड अफ अनारखौ लानो थाखाय दा नैबे दिन्थिफुंनाय जोबनाय लोगो लोगो हारिमु हान्जाखौ गावसोरनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय आङो खावलायबाय
हारिमु दालाय आफादनिसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गुरैयै खावलायबाय। मुला गुद्रुक बर'नि माबा गासिबो दं नै हाबबोबाय सिङाव नायदो नै ओरैजाय बर' न'खर ओरैजाय टार्नेल नैयो मोनायाव साबसिन जागोन दा मोजां नुवा बारा लाइट जोंबा नै हाबलायनाय ना थार्मकल सोयो नामा थार्मकल होन सिङाव हाबबाय नै लाइट सुखांनांगौमोन
बरिया ना मोनफैमारबाय आरोना जों फाइनालि जायगायाव जों बेयाव फटक साफायनो जों बेयाव फटक साफाय जायोनो फुरा बिरनाय बायदि नुदोंना नै नै ओरैजाय प्रग्राम माबाया आरो मिथिखाबाय दा बयबो बेनो बे बर' न'खर एन्ट्रि खालामदो बेयावबो बाख्रिनिखौ बेसे फरायख'नो हास्लाबला ओरै फुख्रि बिबाननिफ्राय दसे आन्दोलनानै खोनासं फुख्रि अनसुला अबंलावरि बोराइ बाथौनि नाफ्रा दाउमा दाउसानि गारांजों थैबायबो नै बिदिब्ला नाय ना आरो फुख्रि नालाय ना थाखानांगोन बेयाव दै सिङाव ना दंजोबो बेफोरनो मोजां नायबा नुयो आरो जोंनि गोथार अननायखौ नों गोसोखां बिनि अननायनि गैया अनजिमा रानजोब्बाय नै हाबनानै ओंखारबोबाय आरो दा जों नैनिफ्राय 아슬때 moi 있어 어서 봤다 네 이rat गोबावजोंलै ना बहुद गोबाव हाबबोबायसो माथो गाहायावसो खारजोब्बाय जिराय बयबो जिरायलाय सिगांनिफ्राय जिरायलाय मा बोरै जिरायलाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिक खालामनानै गालांखाबाय
मिथिबाय दे नोंथांमोननि समयसानि खोथा ओमफ्राय बेनिसो बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जिथु खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय मा जादों गोसो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु प्रेक्टिस बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव नुनांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाखौ नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागो राननांगौ ओरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय मानो दिनै रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना ओरैजाय एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआवबो मोनखो बिदि जाखायो जायो बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनो एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबाबो खालामनाय माबा बहा बुङो आंनो देखायदो बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय बहा मा मोनदों ओरैबो देखायनाय मा मोनदों ओरै मोनाखैबा माइथो जाखो जाम्बाबायसो बिदि थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सुक्तिया खालामबाय बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एनडिएफबि बिटिसिनि आं रायज्लायगोन सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दं रोंनांगौ माबा मोनसे आरो जानो बुंनानै लाब गैया खामानि मावनो थाखाय मा होनो ओरैनो लेक्सारफोरजों मा जानो खामानि मावनांगोन बे खामानि मावनि आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटि मोननाय हिस्ट्रिनि सायाव मोनसे खालामनाय जानांगोन आङो मिथिबाय नोंसोरबो थिग थानांगोन जोंबो थिग आंल' थाबा जानाय नङा नोंसोरबो थिग थानांगोन मिथिबाय नै बेखौ माबायाव सोंदोंब्रा बेखौ माबायाव सोंदोंब्रा मा होनो दिफेनबुकआवसो आं रासिदसो बेखार जागोन नों बुंबायथ' सोंगोन आङो दे जोंना मुलुग सोलोंसालियाव जों मोनसे जाबाय आरो दे सिनेमनि दे फैबावगोन आङो बिराद समायनि खोथा आंनि लोगोया नोंथांमोननि जितु समस्याफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासैबो बर' समफोरखौ जयैनो थां आं बेखौ लुबैयो खोथा जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ बेना जाथारसै जोंनि थांखिया मा एकदमबारे दे गासैबो मिथिजोबखाबा उनाव फैबावसै दे गोबाव खालामला दे एकटा समस्या समाधान खालामनांगौ नङा होमबा ঠিক আছে थेंक इउ दे
बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिल BTC-निफ्राय गुवाहाटि बेलतला सारियाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन। बेखौ एखेखा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना? बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजों ओरैनो होबाय भारा जाग्रा नङा। प्रमद बर'आ बेखौनो फाग्ला खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय। मा भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै होखालांबाय आङो माथो ओरैनो भारा जाथों भारा मानो भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ। ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटि बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जाहाथे ओरै हगारखाबाय मा फैसा गावजों गाव दे लामा थांनाय लोगो लोगो सेस नै खालि जाजोब्बाय बाहेरायाव फैजोबफिनजोब्बाय। माने डाइलग खोनासंखांनानै खारजोब्बाय डाइरेक्ट मानसिफोरानो गैखाला स्टेजाव मेन स्टेजावनो गैला आरो नै नायदो सेस ओंखारजोब्बाय मा ओंखारनाय लोगो लोगो गैला आरो हाग्रामाखौसो नायनो फैदों आरो ना माने प्रग्रामाव बिदि नै हाग्रामा सारा फैलायबाय नै थांसिगोन। सेयाव थांबाय नुहुरानो नुहुरदों नुयोरा केमेरा मानसि नुग्रा मालाय मा जानो